Kainan bagai chung kagos potro rilayo government no. Engkai rimani porewa chungno ringkha. Now ni dabino chung hamjago chung go sina sinai no joba khaina nanglia andolon khaina nanglia. Hinai chungno go siwoi oro meeting atugoi West DM. Pochin Tripura DM ni conference holwa atug laika. Atug laigo chungno minus bulika. Minus on noido padabino kusang kha kusang hoi bong hamjagoi no oro bojoto soi rilaika. Home Secretary rao এরপরে ওয়েস্ট নি ডিএম রাও ট্রাইবেল ওয়েলফেয়ার সেক্রেটারি যত না সুইরিও চুনো মাইনাস টিকা এনকে তাবু ফেব্রুয়ারি 6 তারিখ যে মাইনাস রিমানে তাবু তিনি অগাস্ট 17 তারিখ ফাইসো পাইকা তাবু বো কোনো খোঁজ খবর করে চিনি বাগৈ রিনান বাগৈ কোনো সা সালিয়া जों थाङै अफिसाव साखांगाय मानाय सुदु मानाय सिमिसे जोंबोफ्रु मानाय आबो साइमालिया ओंखाय तेकै सातंगो चिनि जे ओ माइनस ओइ मनि फेब्रुवारी 6 तारिखआव जोंनो गभर्नमेन्ट कायसा सामानि दङ नावनि जे नांमानि लिस्ट जोंनो कायसा तारातारि 15 दिननि बिसिङाव लिस्ट कलाइरि दि ओंखाय जों 15 दिननि बिसिङाव लिस्ट कलाइरि रिखा आबो 3 मासनि परेसे कोनो रकम पुट अप खायो ओ लिस्ट बु पीएमएवाई नि लिस्ट पुट अप खायखा 438 एखाय एआरडीडी पशुपालन बागै पुट अप खायखा 131 पावर टिलान बागै पुट अप खायखा 33 टा सारा त्रिपुराव जतै थुगिनो 33 टा ओंखाय महायके पुट अप खायखा पुट अप खायमन परे ताबु रांमाय हंके कुनो काम उया ओंखाय जों उस काव 12 तारिखआव जों आबनो तुयै 11 तारिख अगास्टआव जों चिठी लेखा आगे जे वेस्ट नि डीएम बाय सालायमानि माइनस नि अनुसारे जोंनो बुफ्रु काम खायसिनाय बुफ्रु न सरकार जोंनो रिसिनाय जोंबो नायते नायते ताबु 6-7 मासेर क्लाय थांका एंके रिनाय तिनि खना हिनते न थांगै सगैखा ओंखाय जों माइनस एको मामानि अनुसारे जों चिठी रिलायखा राज्य सरकार न तैसा ओ माइनस नि अनुसारे जों आन्दोलन खालायनाय हिनै एके चिठी रिलायमन परेव तैसा 11 तारिखआव चिठी लिखा 12 तारिख संख्या जोंनो रेंखा गभर्नमेन्ट ट्राइबल वेलफेयर एडिशनल सेक्रेटारि बनि कन्फारेन्स हलवा जोंनो मिटिं फायदि हिनै इनभाइट खायखा ओंखा इनभाइट खायमानि परेव जों फायलायखा थिक 12 तानि समय ओंखा 12 तानि समय फायलायमले एडिशनल सेक्रेटारि जे जोंनो इनभाइट खायनायसा कुस करिखा ताम हुंखाय बखाय ताय कैसा जागा कुबिन जागासे खमलुं द्वितीय दिसिव ब राबात बुर नितुयनो मिटिं थांखाखौ ओंखा जोंनो इनभाइट खायमानि आबो सुइनो खायमा हाय उन थांखाब्ला एका जोंबा इनभाइट नि अनुसारे ओंखा जों फायखा बे जों किसा समय नावै सालायगरा दिता एके असमय बुरिया बंनि समय नसे बं उन थांसि ओंखा जों बाइके उनसिनाय आबन बागैनो तिनि जों जबा ओंखाचिनि 24 घन्टा ताबो तिनि 17 तारिख 4 तानि सिमि चैलायखा जों ताबो 24 घन्टा आचक लायनाय चाया नुयावैनो जों दंलायसिनाय अ लाहार गानावा 24 घन्टानि बिसिङाव गभर्नमेन्ट कुनो व्यवस्था नाया चिनि बागै कक सालायनानै कुनो जोंनो हेल्प खालाया हंखाय ताबो जों 24 घन्टा लायखा हंखाय लगे लगे न लाहार कासलायसिनाय जों खना हंखाय न अबरुद खालायनाय ते जों गारि रहर दिया 24 घन्टानि बिसिङ केबो फाया हंखाय 24 घन्टानि बिसिङ गभर्नमेन्टनि केबो फाया जों बाय कक सालाय फाया बा जोंनो जिकुनो रिक्वेस्ट खाया हंखाय जों लाहार काससिनाय आमपे हायचिनि के थांनायो ताइ दं सार लामा कासक फायमानि आमर बाय केनरनि कुनो लिंक करे दा बर बाय करन जाया आबर बाय तो जों कुनो लिंक करे बौनि अर्गेनाइजेशन उखा TUIRPC के बौनि आलादा अर्गेनाइज चिनि आलादा तबो जों कुनो वालाय सुलाय करे गाहाम खुरुंना तले तंलायो जोंबो बौनि न समय किसा अफिशियल हेल्प खालायो बंबो चिनि न समय किसा अफिशियल बाबे हेल्प खालायो माय केना जों तंलायो तफो अर्गेनाइज के जार आलादा अर्गेनाइज जों चिनि अर्गेनाइज नि चिनि आइनि अनुसार जों खायका ब्राउनि अर्गेनाइज बौनि आइनि अनुसार ब्राउन खायका आबन बागै दिनि जों सरकारनो काबमो जों ताबो काबमोनि चिनि नांफुं माने हिंखाय बाहायका नांफुं ना दं चिनि दिनि ए जे 9 दफा दाबि बा प्लास जोंनो नकनि एआरडीडी नि किसु अंश जे माने किसापुनो पुटाप खायका अ पुटाप खायमनि तुयै जोंबाय बुफ्रु जोंबाय सालायै ब्रां जोंनो माइनस मा खालायनाय
ओंखाय सालाय थानियो जों मिनिस्टारनि सय मायाफोनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सय नांनाय चिनि ओ माइनुसनि कागजो जों एत तारिखनि सिमिन नरावनो रां पैसा रिसिनाय नरावनि सानथाय नरावनि मानथायनो जों रिसिनाय हनै डेट पिस खायो कायसा जोंनो माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि अथच चिफ सेक्रेटारि त्रिपुरा गभर्नमेन्टनि सय मारिनाय माइनुस खालायो आबो जोंनो तिनि 24 घन्टानि बिसिङाव फायो गसे फायना नांनाय गसे फाया हेंखाय जों 24 घन्टानि परेखाय लाहार कासो सिनाय डाइरेक्ट न जों थैखे थैफोलो पाइसितो आहायबो जाया जों आइकेनो जों थैले सिनाय नै तिनि अर फाइले माने अंखा घन्टानि बिसिङ गभर्नमेन्टनि केबो फाया जों बाय कक सालाय फाया बा जोंनो जिकुनु रिक्वेस्ट खाया हेंखाय जों लाहार कासो सिनाय आमते हाइचिनि के थांनायाव ताइ दं सार लामा कासो फायमानि आमर बाय केनरनि कुनो लिंक करि दा बर बाय करं जाया दा आबर बाय तो जों कुनो लिंक करि बावनि अर्गानाइजेशन उखा TUIRPC ओंखाय बावनि आलादा अर्गानाइज चिनि आलादा तब जों कुनो वालाय सुलाय करि गाहाम खुरुंना तले तंलायो जोंबो बावनि न समय किसा अफिसियेल हेल्प खायो बावबो चिनि न समय किसा अफिसियेल बाबे हेल्प खायो माइकेना जों तंलायो तब अर्गानाइज के जार आलादा अर्गानाइज जों चिनि अर्गानाइज नि चिनि आइनि अनुसार जों खायका ब्राउनि अर्गानाइज बावनि आइनि अनुसार ब्राउन खायका आबन बागै दिनै जों सरकारनो काबामो जों ताबो काबामोनि चिनि नांफुं माने हिंखाय बाहायखा नांफुं मा दं चिनि दिनै এই যে 9 দফা দাবি বা প্লাস जोंनो नकनि या दिदिनि किसु अंश जे माने किसाफुनो पुटाप खायका अ पुटाप खायमनि तुयै जोंबाय गुफुर जोंबाय सालायै ब्रां जोंनो माइनुस मा खालायनाय ओंखाय सालाय थानियो जों मिनिस्टारनि सय मायाफोनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सय नांनाय चिनि ओ माइनुसनि कागजो जों एत तारिखनि सिमिन नरावनो रां पैसा रिसिनाय नरावनि सानथाय नरावनि मानथायनो जों रिसिनाय हनै डेट पिस खायो कायसा जोंनो माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि अथच चिफ सेक्रेटारि त्रिपुरा गभर्नमेन्टनि सय मारिनाय माइनुस खालायो आबो जोंनो तिनि 24 घन्टानि बिसिङाव फायो गसे फायना नांनाय गसे फाया हेंखाय जों 24 घन्टानि परेखाय लाहार कासो सिनाय डाइरेक्ट न जों थैखे थैफोलो पाइसितो आहायबो जाया जों आइकेनो जों थैले सिनाय नै तिनि अर फाइले माने अंखा आइनि सिनिमुंखा डिप्राइभ रिटार्निस मुभमेन्ट कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि अमृतरियां आनि याग्रा दिगेव आचुकनाय डिप्राइभ रिटार्निस मुभमेन्ट कमिटिनि प्रेसिडेन्ट दुर्बल साधन जमातिया आनि याक्सिव आचुकनाय डिप्राइभ रिटार्निस मुभमेन्ट कमिटिनि अंगै ब कन्भेनार कायसा बखाय सपन कुमार जमातिया जों ताबु अर जतन तेइचिनि कमिटिनि बदिरबो तंपायो तिनि जों हपुंनो जाया नुया 24 घन्टा तंलायनानै बागै जों कस्तखै फाइलेका तेबो फाइ तंखो ताबु जों खबर अनलाइ तंगो तेबो फाइलाय तंगो चिनि मुटामुटिनो बरकबो फायो खना जे लाहार कासनानि बागैबो जों मुटामुटिनो कासैमानाय आनि आसास जतन आं अब तिनो हामबाय माया फारो आनि ताकु जबाव फाइनाय रनबो आं खाखो चाङो